जोंनि बिबानगिरिफोरनि बेवहाय मोनसे जथुम्मा हांख्रायनाय जादों आरो बे जथुम्मानि गेजेरजों UPPL नि साननाय हनाय मावनाय दांनायनि सायाव फिन खेबसेबाव जोङो सावरायनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय दिनै बयबो रोखा जे 2015 मायथाइयाव UG ब्रह्म बिथां आथिखालनि मन्त्रि बिथाङा बै समाव UPPL खौ जोनोम होदोंमोन आरो गुबै थांखिया जाबाय BTR ओनसोलाव जि मोनसे असान्तिनि थासारि बेखौ गोजान खालामनाय मानसिफोरखौ सिगि सुग खालामनानै थाखा फैसा होनानै मोनसे गाज्रि राजनिति जि खालामबाय थादोंमोन बेखौ गैया खालामनानै मोजां मोनसे थासारि दानाय आरो लोगोसे BTC ओनसोलाव दा BTR जाबाय बे BTR ओनसोलाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ गासैखौबो लानानै आवगायलांनाय आरो बर'नि जि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाखौ दादोंमोन आरो दिनै बे UPPL हान्जाया गोख्रों जाबाय राजखान्थि भाबै गोख्रों जानायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जि थांखिफोर बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव गाज्रि जि थासारि बेखौ फोजोबनानै मोजां थासारि लाबोनाय जौगानायनि थाखाय केन्द्रीय सरकार राज्य सरकार आरो गासैबो जि मोनसे मिशन आरो भिजन लादों बेजों जोङो दावगालांनाय आरो जोंहा UPPL हिसाबै जोंनि गासैबो फरायसाफोर आबादारिफोर लाइमोनफोर हारिमुनि बिथिं सोलोंथाइनि बिथिं रांखान्थि बिथिं गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनानै मोनसे गोख्रों बड'लेण्ड ओनसोल दानाय आरो बड'लेण्डनि सिमा बारायनाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि जेंना सुस्रांनाय बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै मोनसे वर्कशप खालामनाय जादों दा बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि प्राइमारि लेभेलसिम खामानि मावनाय जोंनि गासैबो बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो दिनैनि उनाव आरोबाव डाबल स्पिडजों जोंनि वार्कारफ्रा फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोल जौगानांगौनि थाखाय खामानि मावगोन नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय BPF आरो BJPजों खोब मोजां सोमोन्दो जेबो जों मिथिया बे ससियेल मिडियानिसो ससियेल मिडियानि बियो BJPनि नङा बियो UPPL नि नङा बे SGPनि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके BPFआथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बियो पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन BJP फैबाबो थांगोन गाबोन UDF सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एबेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो कोर कमिटियाव रायलायनाय जागोन नाथाय जोंनि मावथि वार्कारफोरखौ लानानै दिनै वर्कशप खुंदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावथि वार्कार दैदेनगिरि बयबो जों फिन खनसे जानथि खाफ्रागोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ जाहाथे जोङो मोजां थासारियाव दानो हायो जौगाहोनो हायो गोजोननि थासारिखौ अरायसम लाखिनो हायो आरो हारिनि जेंनाफोरखौ लासै लासैनो सुस्रांनायाव आरोबाव जों गोख्रोङै खामानि मावलांनो हायो बे स्पेसियेल टेटनि जिखिनि बिनि थाखाय SIU नांगोन SIU खौ जों नेबाय थादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गंजी कलेजनि प्रसेसा अलमोस्ट जोबनाय फारसे फैबाय जोंहा मोनसे आरोबाव कनसालटेटिभ मिटिं दङ बेखौ खालामनायनि उनाव डिक्लेयार खालामगोन बिनि थाखायबो CSB खौ जोङो नेक्स्ट उइकनि गेजेराव डिक्लेयार होगोन बिनि उनाव प्रसेसखौ लागोन मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि मावथिफोरखौ लानानै मोनफा मोनफा मावबादा खुङो सम सम दा बे हिसाबै UPPL निफ्रायबो जोङो दिनैहाय प्राइमारि ब्लक सेल जिल्ला आरो सेन्ट्रेल जोङो बेवहाय मोनसे मावबादा खुंदों जोंनि फैबाय थानाय समाव जों माबायदि मावफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो थांनाय जोङो 2.5 बोसोराव बे BTR ओनसोलाव जों माबायदि जौगालु खामानि मावखो बेनि सायावबो बेवहाय खेंफोरथि जोङो बेवहाय सावरायलायनाय जागोन आरो जोंहा बेवहाय 15,000 जोंनि मावथिफ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय लोगोसे जोंनि केबिनेट मन्त्रि स्टेटनि UG ब्रह्म जोंनि पार्टीनि मानगोनां आफादगिरि जोंहा प्रमद बर' लोगोसे जोंनि गासैबो MLA MCLA EM डेपुटि चिफ गासैबो जोंहा बे हाबाफारियाव बाहागो लागोन फैबाय थानाय बिजाथि सायख'नायनि हाबाफारियाबो बेयावनो माबा मोनसे सावरायजागोन नामा बिजाथि फैबाय थानाय जे जोंना लकसभा इलेक्शननि थाखाय बिजाथि जि सायख'नाय बियो
मोनसे जोंहा पलिसि फैगोन जोंहा सेन्ट्रेलि डिसकासन जागोन दिनैनि हाबाफारियाव बे केन्डिडेट सायख'यै बेनि सायाव डिसकासन जाया जोंनि अर्गेनाइजेसननि सायाव जोंनि पार्टिनि सायाव पार्टिनि जिखिनि जोंनि मावफारि फिउचार प्लेनिं बेनि सायाव डिसकासन जागोन गोबां हाजार गुबुन हान्जानि मावथिफ्रा जइन जानायनि थाखाय थागथियारि जाना दङ खिन्थु दिनै मावफारि बादानि थाखाय दिनै जयनिं हाबाफारिखौ लानाय जायाखै नोंथांमोना दिनैनि उनाव गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोर जयनिं जानाय UPPLखौ मोजां मोननानै जयनिं जानायखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन गोदानै सरजाबना लानाय 44 गामिनि जायफोरा सोद्रोमा दाबो जायाखै बिथांमोनखौ वेलकाम खालामनो जोंहा गोदानै जिहेतु सनितपुर बिश्वनाथनिफ्राय जिखिनि गामि जों दिनैहाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों सोसनजाबाय बै रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर बावदों आरो बिथांमोननि फारसे जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनाय दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि गेदेरथार मोनसे सिमां जोंनि गेदेरथार मोनसे मिजिं बे दिनै जाफुंनो हाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो उननि समाव इयुनाव बे ओनसोलफोरखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगाहोनाया बिटिआर सरकारनि दायित्व प्रमद बर' बिथांजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो UPPLनि दैदेनगिरिफोरनि दायित्व दा बेखायनो आं रायजो राजाफोरनिसिम गोजोन फोरमायनायजों लोगोसे बयखौबो प्रमद बर' बिथांनि फारसे हामलायथि आरो अननाय फोरमायहोनो थाखाय आं खावलायबाय